नागिरनाय रुमाव जिरायनानै रांखान्थि फेहेरनो नागिरनाय मिडियायाव फैनानै बायदिसिना दुसिफैनाय गथ'गा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय जोंनि माइबं हाउसखौ लानानै दिनैनि दैदेनगिरिफोरखौ दुसिनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ अमर सिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथांमोना दिनै बर' हारियाव मा मोजां मावबोदों बेखौ बुं दिनै जोङो बिथांमोनखौबो सिदा खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांगोन मानोना नोंथांमोनाव जि आखाइ दं जोंनावबो बे जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति दंमोन बे मुर्तिखौ स्टेचुखौ सोरबा गुन्दा प्रकृतिनि मानसिफ्रा गाज्रि आखुनि मानसिफ्रा बुफायलांदों बेखौ जोङो मिथिबाय दा बे बुफायनायखौ जोंबो बिराद गोथौवै दुखु मोनदों गाबखांदों आरो जोङो हारिनि हिसाबै बेखौ लाजिनायबो मोनदों जोंनि हारिनि बिफाखौ बेबादि खालामनाया बिराद अयनाय जादों आरो बेबादि अयनायै बर'फोरनि मुर्तिखौ बुफायग्रा बे उदखारि मानसिफोरखौ इमिडियेट माने इनभेस्टिगेशन खालामनानै साजा होनाय आयेन मथे गोरानिफ्राय गोरासिन साजा होनायनि राहा लानांगौ होननानै आंबो डिमान्ड खालामो दा नाथाय बे जाथायखौ लानानै जोंनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार खोरोमदाव औवारिया आं श्री अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेबनो नाजारिनि सायाव दिनै बिथाङा जे एलिगेशन लाबोबाय नाथाय बे एलिगेशन बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माने खुनु धरनै साबजानाय बा गनायथाव जायाखै माने दुखु मोनथाव लाजिथाव जादों बे बाथ्राया बे घटनानि सायाव जोंखौ रायखांनानै बुंनांगौनि रायनांगौनि जोंखौ सिगिनांगौनि जेबो ओंथि गैयामोन आसरित गोमोथाव रायजो राजाफ्रा बुजिदे बे जाथायाव दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा रायखांजानाय पइन्टआव फैनांगौमोन नामा रायजोफोर नोंथांमोनहा बिजिरनानै नाय बिटिआरआव शान्ति स्थापन खालामग्रा इउपिपिएल प्रमद बर' गभर्नमेन्टखौ आरोबाव 5 बोसोर लाखिफिननांगौ बे हिसाबै दुलाराय रायजो राजाखौ बिथांमोनहा 5 बोसोर लाखिफिननायनि थाखाय इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सुबियाव भट होनांगौ होनदोंमोन नाथाय एबसुनि बे खावलायनायखौ रायजो राजाया डिनाय खालामनानै माने जोंनि बुंनाय मथेसो नांगालाव भट होजोबनानै नांगालखौ देरहाहोनायनि थाखाय दावराव देख्रेब नार्जारि बे अमर सिंह ब्रह्मनि सायाव बिथांमोनहा बिराद खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनाय रागा धिक्कारखौ जोंनि सायाव जोंनायखौ नैबे मुर्ति सिफायनायखौ लानानै बिथाङा मोनसे खाबु लादों जों बेखौ सानदों आरो निश्चय रायजो राजा बिथांमोनहाबो बे बाथ्राखौ माने निश्चय बुजिखाजोब्बाय जे जोंनि दायआ थांनाय इलेक्शनाव नांगाल पार्टिखौ देरहाहोनायनिसो आसल दाय आरो जोङो मोननैबो एकर्डखौ लानानै जेला कम्पारेटिभ स्टाडि खालामनानै खोथा बुङो दिपेन बर'आ अब्ला बुङो लेखा नायै नायै खोथा बुंब्लानो जाया लेखा नायनानै अथेन्टिक भाबै खोथाखौ जुदि बुङाबा नोंथांमोन बादि ब्लाइन्डलि लामा ससेनिफ्राय सोरबा डिक्टेट होनाय सोरबा प्रमद बर' डिक्टेट होनायजों नोंथांमोनहा मानो थांबाय थायो एबसुनि स्पिरिटआथ' बे जानो नाङा दा आं दिनै खोरोमदाव औवारिनि फिननाय हिसाबै बुंनायनि फिन बाथ्रा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों खोरोमदाव औवारि नोंथाङा सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जानो हागौ किन्तु नोंथाङा गावनि पजिशनखौ स्टेटासखौ एसे सिन्था खालामनानै नायनाया मोजां I request you to study yourself. What is your status now? Are you एबसु नोंथाङा एबसु नामा नोंथाङा दिनै एबसु जानायनि फिटनेस गैला you are माने एक्सपार्ट मेडिसिन नोङो सासे एक्सपार्ट जाबाय माने टाइम ओभार जाबाय बे मुलिया दा खामानि गैला नोंथाङा दिनै मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय नोङो ल' कलेजनि सासे लेक्चारार जाबाय साख्रियाव हाबबाय नोंथाङा हाबा लाबाय फिसा फिसौ खांबाय स्कुलाव थिनहरबाय दिपेन बर'आ दिनै साख्रि मावबाय फिसा फिसौ खांबाय बिथांनि फिसा दिनै डिग्रीयाव फरायो खनिन बसुमतारी बिथांमोनहा संसार जाबाय फिसा फिसौ खांबाय साख्रि मावबाय माबोरै दिनैबो एबसुआव नोंथांमोनहा थाखो नोंथांमोनहाथ' एबसुआव थानायनि माबायानो गैला क्राइटेरियानो गैला स' बेटार टु रिजाइन जोंखौ सिगिनाय वार्निं होनायनि आगोल खोरोमदाव औवारि दिपेन बर' खनिन्द्र बसुमतारी नोंथांमोनहा इमिडियेट रिजिगनेशन होदो मा राजनिति गेलेयो नोंथांमोनहा गेले बिजनेस मा खालामो खालाम जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नोंथांमोनहा माने बोराय बैसोआवबो एबसुआव थानानै जोंफोरखौ बिदि वार्निं होनाय सिगिनाया जों सानो बेयो अजुक्ति जादों भित्तिहीन बेस गैयै जादों आरो नोंथांमोनहा दा एबसुआव थानायनि खुनु अधिकार गैला मरेल राइट गैला नोंथांमोनहा एबसुआव थानायनि नोङो अलरेडि संसारबासि आरो नोंथांमोनहा संसार जानायखायनो हाबा हुखा लानानै रायजो जानायखायनो नोंथांमोननो थाखा फैसा नांगौ जानो हागौ आरो बे थाखा फैसाखौ नोंसोरो इजिलि भाबै सोर राजखान्थि हान्जाजों लोगो जायोबा जों बेखौ मोननो हागोन निश्चय बे केलकुलेसना नोंथांमोनाव दङ नंखायनो नोंथांमोन सापर्ट होनाय बे राजनिति हान्जाखौ देरहाहोनो हायैनि
जों दावराव देखार बिथां अमर सिंह ब्रह्मनि सायाव नोंथांमोनहा जोबोद खुदिदों जों बेखौ मिथिदों नोंथाङा बुंदों जे नोंसोर मा मावदों हारिनि थाखाय दावराव देखार अमर सिंह ब्रह्ममोनहा हारिनि थाखाय मा मावदों बुं होनदों जोङो हारिनि थाखाय गिदिर खामानि जेबो मावनो हायाखै खोरोमदाव बाबु जोङो बिबानबो बिदि मोनाखै गोदो मावबोदों किन्तु दा बर्तमानाव जों रिटायार्ड पार्सन जोङो नोंथांमोनहा जोंनो जेबो बिबान होआखै जों दिनै थुनलाइ आफादावबो गैया हारिमु आफादावबो गैया जेरावबो आफादाव गैया नाथाय जों फिसा फिसा आफाद दानानै थेवब्लाबो हारिखौ सिबिनो एसे नाजादों दावराव देख्रेब आं बांसिन दावराव देख्रेबा बिनि सायाव फाइट खालामदों आं सम सम बिथांजों थाफादों खारन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ जोंहा रैखा खालामनांगौ रिकभार खालामनांगौ बाहाय जों एसे हेल्प होदों डेलिमिटेसनाव नोंथांमोनहा मा मावा खोरोमदाव औवारि थांनाय जेनाखि डेलिमिटेसन जानानै थांबाय भारतनि कन्स्टिट्यूशन मते 330 and 332 मते 6 शेड्यूल एलेकायाव मा जानांगौमोन 15टा एमएलए आ एसटी रिजार्भ जानांगौमोन नोंथांमोनहा 15टानि बिथोराव 6टाल' एसटी खालामनानै गभर्नमेन्टआ 9टाखौ माबा जेनेरेल खालामना होदों बेयो ट्राइबेलनि मोजां जादों नामा नोंथांमोनहा गेरेमसा हारि दानाय बाथ्रा बुङो गेरेमसा हारि दानोबा जोंना पलिटिकल प्रोटेक्टेड जानांगोन पलिटिकल राइटआ जोंहा सेफगार्ड जानांगोन दा 15 जननि बिथोराव 9 जनानो जुदि जेनेरेल जायोबा 6 जनाल' जुदि एसटी जायोबा 6 जना जेला माबा मोनसे गभर्नमेन्टआव दाबि होगोन 9 जन जेनेरेल एमएलए आ बेखौ बादा होगोन होमबा नोंथांमोनहा ट्राइबेल बा बर'नि थाखाय गभर्नमेन्टखौ मा प्रेसार होनानै मा ट्राइबेलनि स्पेसियेल मा सुबिदा नोंथांमोनहा लानो हागोन बेवहायबो नोंथांमोननि रला जोबोद दुखुनांथाव जादों जोङो 10टा संगठन ज' जानानै 6 शेड्यूलनि प्रोविजन मते माने 15टाबो एसटी रिजार्भ खथा एमएलए जानांगौ एमपि जोंहा मोननै दंमोन उदालगुरि मोनसे आरो क'क्राझार मोनसे मोननैखौबो एसटी रिजार्भ नांगौ होननानै जोङो चिफ इलेक्शन कमिशनारनाव जोङो मेमोरेन्डाम हैदों खनथाम जोङो लोगो हमदों नाथाय बै समावबो नोंथांमोनहा जोंजों सोमोन्दो जेबो लाखियाखै नोंसोरो आलदा आलदा बीजेपी सरकारजों सिं सिं लोगो जानानै जोबथारनायाव एमएलए आ 15टायाव 6टा एसटी 9टा जेनेरेल जाबाय आरो उदालगुरिया जोंना ओरैनोबाबो पपुलेशन स्ट्राक्चार मथेबो मोनसे आलदा बीटीसी आव एमपि मोनखायोमोन मोननै क'क्राझारजों उदालगुरिजों मोननै जायोमोन नाथाय बेखौ दरंनि माखासे गामिफोरखौ सोदेरनानै दरं उदालगुरि खालामदों आरो बेखौ जेनेरेल होदों बे समावबो नोंसोरो जेला डिलिमिटेसना फाइनाल ड्राफ्ट डिक्लेरेशन होबाय नोंसोरो जों लुबैनाय बायदि जाबाय होननानै नोंथांमोनहा फरखा गावदों अमा बेदर जादों नाथाय जों दुखु फोरमायदों बिदि जानो नाङामोन होननानै बासबारिनि हाखौ प्रमद बर' बिथाङा स्रोद स्रोदै 3600 बिगा माने ट्रेन्सफार खालामनानै होबायमोन नाथाय बेखौ खोनानानै गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ हेंथा होनानै प्रतिबाद होनानै बयबो रायजो राजा हौवा हिनजाव हख्रावदोंमोन गाबख्रावदोंमोन जोंनि हाखौ जों हगारनो हाया होननानै बिथांमोननि हख्रावनाया जुक्ति दङ नाथाय प्रमद बर' बिथाङा हिमन्त बिश्वजों सिं सिं लोगो जानानै आदानिनो बे हाखौ हगारनो अलरेडि एनअसि माने ड्राफ्ट खालामबाय 3600 बिगा दा बे रायजोफोरनि गाबनायखौ हख्रावनायखौ जोङो सह्य हायैनि दावराव देख्रेब बिथांजों अमर सिंह ब्रह्मजों आरो गोबां हारि अनफावरि दैदेनगिरिफ्रा फिसा गिदिर बेहाय बारसोमफैदों जों रायजोजों हख्रावफादों जोङो होबथादों जायनि फलाव दिनै बे बासबारिया माने आदानि कम्पानिनि दखलनिफ्राय एसेबाबो थाबथानानै दङ जों बेबायदि खामानि मावदों दिनै बेंटलनि थुक्राझार एलेका आरो गोबां हाग्रा ओनसोलाव जोंनि बर' फिसाफोरखौ बर' बिमाफोरखौ बर' बिफाफोरखौ नोंथांमोनहा अना खाना माने सैमा अमाफोर बायदि न' होख्रांदों जों बेखौ दुखु मोनदों मानोना जों बर'खौ मोजां मोनो नोंथांमोन बादि बर' बिमानि गाबनाय बर' बिफानि गाबनाय बिदा फंबायनि गाबनायाव नोंथांमोन बादि जों मिनिनो हाग्रा नङा खोरोमदाव जों गाबखांदों जायनि फलाव जोङो बै होजानाय एलेकायाव दावराव देख्रेबानो बुं आंनो बुं बा गोबां अर्गानाइजेसनफ्रा थांदों हख्राव हैफादों आरो रिलिफनि थाखाय माइरं दैरं दालि सिनि जों लांनानै हैदों दा बेबायदिनो जोङो गिदिर नङाबाबो फिसा फिसा मुस्लिमजों समान मावदों आसाम सरकारा दिनै बिटिसि 6 शेड्यूलनि सिङाव माखासे नन ट्राइबेल मानसिखौ माखासे नङा मोनसे आं नामखौ बुंला बेखौ प्रोटेक्टेड क्लास होदों नाथाय 6 शेड्यूलनि आयेनाव लिरनाय दङ नोंथांमोना स्टाडि खालाम जे within the 6 शेड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल खुनु मोनखानाय ट्राइबेलनि बादै नन ट्राइबेला प्रोटेक्टेड क्लास मोना नाथाय हिमन्त बिश्व शर्माया मोनसे हारिखौ प्रोटेक्टेड क्लास होदों बियो जोंनि ट्राइबेलनि 6 शेड्यूलनि एगेन्स्टै प्रोटेक्टेड क्लास मोननाय लोगो लोगो बै हारिया जोंनि ट्राइबेला जेसेबां फेसिलिटिस जेसेबां हा हुनि राइट एखे दा मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोनहा मानो नोजोर होआखै एबसुनि खामानिया मा कौटि कौटि थाखानि गामसा गानै गानै आर'नाइ गानै गानै ख्रब ख्रब आथिं जुग्रुबनानै फिरफिला दिखांनानै खुंब्लानो एबसुआ गोख्रों जाया जाथिया गोख्रों जाया बेफोरबायदि माइन्यूट फिसा फिसा पइन्ट्स जायफोर जोंनि हारिखौ गुन सुहोनो नागिरदों नोरजिया खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोनहा नोजोर होनांगौ दिनै आसाम सरकारा मोनसे गभर्नमेन्ट नटिफिकेशननि गेजेरजों लेंगुवेज पलिसियाव
जे आसामाव साख्रि मावनोबा असमिया राव लिरनो आरो बुंनो हानाय जानांगौ होननानै बुंदों बे नटिफिकेशनखौ बे गभर्नर अर्डिनेन्सखौ नोंथांमोनहा दिनै मानो प्रतिबाद खालामाखै बेबायदिब्ला आसामाव बर' मिडियामजों फरायनाय बर' गथ'फ्रा साख्रि मोननायनि अधिकार गैला नामा रावा साख्रिनि बेलायाव मा मोनसे फेक्टर माबोरै जानो हायो दा बे इनडाइरेक्टलि बर'फोरखौ आसामाव साख्रि मोननायनिफ्राय होबथानाय बे खामानि दिनै बेखौ नोंथांमोनहा मानो साइलेन्ट थादों खोरोमदाव औवारि नोंसोर हारिनि मावग्रा जोंथ' हारिनि मावग्रा नङा बेफोर जोंनि बिखायाव दा थिर गावनाय बायदि नांनानै दं जोंहा बोलो गैयैखायसो थाखा गैयैखायसो जोङो जुजिनो सम सम लोरबां जानानै थानांगौ जायो बेखौ नोंथांमोनहा बादा होनांगौआ बा प्रतिबाद खालामनांगौआ नोंथांनि कर्तब्यमोन नोंसोरथ' खालामबोआखै दिनै बर' साहित्य सभाया सिम्पल मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होनानै बे लेंगुवेज पलिसिनि सायाव प्रेस स्टेटमेन्ट होनानै दिनै सिरि जनानै दं नाथाय थुनलाइ आफादाथ' बेखौ लानानै दरखार जायोबा आन्दलनखौनो खालामनो गोनांमोन नाथाय नोंथांमोनहाथ' खालामाखै बिटिसि काउन्सिलनि एसेम्ब्लियाव जोंहा लेजिस्लेटिभ पावार दं हिसाबै 40 जन इलेक्टेड एमसिएलए आरो 46 नमिनेटेड एमसिएलए नि थाखाय 46 टा एमसिएलए नि जिरायनाय जायगा दंमोन एसेम्ब्लि हाउसआव बिल बानायनो बिटिसिनि समस्या समाधान खालामनायनि आयेन दानायनि थाखाय नाथाय हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'नो CAM भट होनायनि उनाव ओरैबायदि बिथाङा प्रमद बर'खौ खोमाव खेबनानै माने बिटिसिखौ जाग्लोबनो सानबाय दखल खालामबाय बे दखल खालामफैबाय बाहाय 46 नि एमसिएलए नि जिरायनायखौ सिफायजोबनानै आसाम एसेम्ब्लिनि 126 जन एमएलए जिरायनाय माने सीट बानायफैबाय आरो आसामनि बाजेट सेसन मोनसे जिरायनानै थांबाय होमबा बे बिटिसिखौ माने न'वेर खालामनानै धंस खालामनानै बे क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटआव थानाय एमसिएलए फोरनि बे लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि हाउसखौ आसामा केपचार खालामदोंना खालामाखै खोरोमदाव ना बियो जोंनि बिटिसिनि मान सन्मानखौ जानाय बिटिसिनि पावारखौ सिज खालामनाय जादोंना जायाखै बे नोंथांमोननि इसु नङा नामा बे आंनि मोनसे सोंनाय एबसुआ दिनै रावनिबो बिफानि सम्पति नङा बयबो एबसुखौ गोदोनिफ्राय मावबोदों सम जानाय लोगो लोगो एंगारदों नाथाय नोंथांमोनहा दिनै मानो एबसुनि गोदान गोदान MA BA फरायनाय बिथांमोननो बिबानखौ होआलासिनो नोंथांमोनहा दिनै हाबा हुखा जानानै रायजो जानाय मानसिया मानो एबसुआव थाबाय थाखो दा बेफोरबादिया दिनै रायजो राजा नोजोर होगासिनो दं एबसुआ बोराय बोरायनिसो आफाद जाबाय नामा बेखौ रायजोफ्रा खिन्थु मोजां मोनाखै नोंथांमोनहा थाबैनो बिबानखौ गारनाया मोजां दिनै असमिया आसु दं जे जोंनि बर' एबसु बादि आसुआवबो मोनसे रुल्स दं बे रुल्सआ जाहैदों आसुना जै हाबा जाबाय आसुनि बिबान मोना दिनै एबसुआबो बे रुलखौ फल' खालामनाया मोजां होननानै जों सानो नोंसोरबादि बोराय बुरै फिसा फिसौ खांनाय मानसिया एबसुआव दिनै थानो समायला 6 सिडुलनि गासिबो पावार एन्ड फांसन लाबोफिननाय 16टा डिपार्टमेन्ट हरनायखौ लाबोफिननाय डिजिगनेसननि प्रट'कलनि स्टेटासखौ लाखिफिननाय जेरै बिटिसिनि काउन्सिलनि सिटखौ सिबल' होनोमोन बिटिसिआव उनाव बिथांमोनहा प्रमद बर'आ बेखौ CAM खालामदों बे CAMआ केबिनेट मिनिस्टार रेंक गैया चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट आसामनि केबिनेट मन्थ्रिजों एखे मर्यादा दंमोन बेखौ गैया खालामदों प्रमद बर'आ बिनि थाखायबो जोंहा प्रेस्टिजआव बिराद नांदों बिखा गावदों जोङो मानो बिदि खालामखो गुबुन गुबुन EMफ्रा गोदो हाग्रामानि दिनाव स्टेट मिनिस्टार रेंकमोन दानि बिथांमोनखौ जेबो स्टेटास होनाय जायाखै प्रमदनि बे काउन्सिल गभर्नमेन्टआव दा बेफोरबो जोंनि जातिनि प्रेस्टिजआव जोंखौ हेम्पार खालामदों नंखायनो जोङो प्रमद बर'खौ माने जोबोद मुगैयो आरो जों निन्दा खालामो आरो प्रमदनि आदर्श नीतिजों जाय सोलिगोन बिथांमोनहा बर' जातिखौ धंस खालामगोन होननानै जोङो दिनैबो बुङो गाबोनबो बुंगोन अरायबो बुंबाय थागोन मानोना प्रमद बर'नि गासिबो पलिसि बिनि फर्मुला गासिबो बिनि हाबाफारियानो बर' जातिखौ फोजोबस्रांनायसो हारसाखौ गोजौआव थिखांनायसो जानो हागौ बिथाङा हिनजावा हारसा हिसाबै हारसाफोरनोनो जोंनि बर' रायजोखौ फोजोबलांनोसै नामा बिथांमोनहा हयथ' बिथां प्रमद बर'आ सानो नंखायनो जोङो दाखालि थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबाबो प्रमद बर'खौ फेजेननानै हाग्रामाखौ लाबोफिननांगौ होननानै नारा नाथा जों जुजिदों रायजोखौ खावलायदों रायजो राजाया जोंनि खावलायनाय मथे भट होदों हाग्रामाखौ दिनै देरहासार होदों दिनै नोंथांमोनहा UPPLखौ सापर्ट होदोंमोन देरहाहोनो नोंथांमोनहा एबसु केन्द्रफोरखौ बाहायदोंमोन नाथाय नोंथांमोनहा दिनै फेलार जाबाय बेनो नोंथांमोननि मोनसे ओरैबायदि मोजां लेसन It is a good lesson to all of your ABSU leaders that all the Bodo peoples and other communities people are not in support of ABSU. ABSU को दिनै जगारबाय दा बे हिसाबै नोंथांमोनहा दिनै एथ' गिदिर जेननायनि उनावहाय नोंथांमोनहा आं सानो ABSUनि बिबानगिरि जानानै खोथा बुंनो नांला खामानि मावनो नांला प्लिज रिजाइन इमिडिएटलि एन्ड
maintain your personal माने domestic life be better दा आं बाराखौ बुंनो सानाखै बेसेबा गोलाव जाबाय दा खोरोमदाव औवारिया जोंखौ सिदा खालामनो नागिरदों खोरोमदाव औवारि नैबे अमर सिंह ब्रह्मआ बर' जाथिनि बिथोराव बिराद जाम्बा सबसे सिदासिन जा बुंनांगौ सैथो बाथ्राखौ अमर सिंह ब्रह्मनि बादै खुनु बर' जाथियाव आं बादि सिदा सिदि बुंग्रा गैया आर नों आं बादि सिदा मानसिखौसो फेंनो नागिरदों खेंख्राथ' नोंसोरखौसो जों फेंनो थांगासिनो दं जोंनि खोथाखौ मानिनानै सोलियोबा नोंबो बेंगोन खिन्थु जोंना बुंनानै नङा दे दा नों आंखौ बोरै फेंनो नागिरखो आं आसरित मोनदों आंजों सिदा बुंग्रा गियाल'ना खोथा बुंग्रा बर' जाथियाव सोर दं खोरोमदाव नोंथ' मोनसे समाव आंनि फरायसामोन बाबु दा नोंखौ आंहा फोथायनाय दं मान होनाय दं नोंसिनि बिफायाबो आंनि बिराद लोगो आन्दामाननि खबराव आङो बेखौ बेरायनो लांफादों दिनै नोंथांमोननि सिन्थाया माबोरै बिदि जालांखो खोरोमदाव नोंसोर जेसेबां दिन प्रमदनि खाथियाव थागोन दिपेन बर'जों सोलिफागोन नोंसिनि माइन्ड सेटिंआ चेन्ज जानाय नङा प्लिज काम आउट फ्रम दैट योर सार्केल under which circle you are working now by which circle's principle you are working उपेन ब्रह्मनि खोथा बुंबाय थायो बाबु नोंसोर उपेन ब्रह्मना सेपारेट स्टेटसोमोन बेनि आदर्श नीतिया सुप्रिम सिक्रेट स्पाइसमोन नोंसोर उपेन ब्रह्मनि आदर्श नीतिखौ बे प्रमद बर'आ नैबे बिटिआर सुक्तिनि एमओएसआव बे एमओएसआव बुंदों मा बुंदों आं लास्टआव बेखौ बुंसै Negotiations were held with the Bodo organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. Please, खोरोमदाव बे सेन्टेन्सखौ मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टखौ जोबनाय फारसेखौ नोङो फराय बेनिफ्राय नोङो प्रमद बर'नि माबाखौ बिजिरनानै नाय प्रमद बर' सुक्ति खालामनाय लरेन इस्लारि सुक्ति खालामनाय सहि होनाय बे सुक्तियाव माने उपेननि आदर्श नीतिनि हेंथायै उपेननि मेन थांखिखौ नोंसोर सिफायनानै मानो कम्प्रिहेन्सिभ बे फाइनाल सलिउसन while keeping intact the territorial integrity of state of Assam मानो खालामखो आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासिनो बेनो बर'फोरनि बर' लिडार्सफोरनि गासिबोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि फाइनाल सलिउसन मारै खालामनो हाखो थारमाने नोंसोरो बर' रायजो बिनायखौ टटेलि गारबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो नोंसोर दा आरो बेबायदि एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव एबसुआ उपेननि नाम लानोबो नोंसोर समायबावासो दा बिदिखौ बुंब्ला नोंसोरो माने आरो जोंखौ आलादा रोखोमै एक्सप्लेनेसन होबावगोन आरो बे बिटिआर सुक्तियाव दङ आखरे आखरे पालन खालामनांगौबा दिनै जे contiguous villages to the non-tribal areas of BTC having majority non-tribal villages will be excluded बे क्लजखौ जेला आखरे आखरे फालिगोन होमबा BTCआव 3082टा गामिनिफ्राय 1200टा गामिया दानख' जागोन होमबा BTCनि बे मोजां नामा बेफोर क्लजफोरखौ नोंसिनि बे बिटिआरआवनो दङ आरो मोनसे दंबावो जे जा कास्टलेन्ड PGR फरेस्ट लेन्ड एन्ड वाटार बडिज बेनि टटेल कन्ट्रलखौ आसाम गभर्नमेन्टनो होनाय दङ फरायनानै नाय दा बेखौ मोननायनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ आसामनि कासानि बिगोमा जाफिनदों खिन्थु आगोलनि नैबे बिटिसि मथे कासानो जा मेदिपाटानो जा फरेस्ट लेन्डआनो जा गासिबो बिटिसिनि कास्टडियाव थाबायमोन आरो नैबे बिटिआर एग्रिमेन्टआ बे पावारखौ आसामनो हरदों खोरोमदाव फरायदोंना फरायाखै नोंथाङा दा बेखिनिखौनो बुंबाय मोजाङै स्टाडि खालाम जुक्तिजों नाय जानला मोनला जुक्ति गैयै खोथाफोरखौ नोंथांमोनहा दाबुं आरो नोंथांमोनहा बोरायबाय साख्रि मावबाय रायजो जाबाय नोंथांमोनहा अननानै जातिनि बृहत्तर स्वार्थनि थाखाय बर'नि younger generation